जों मिथिनो मोनगौ दिनैनिफ्राय दुर्गा फुजाया जायगा जायगा ओनसोल जानो थांगासिनो नंगौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बे समाव आं एस के बसुमतारी बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं कक्लाबारि बियाबनि नैबे फाल मानहर बिथायाव दंफैयो आरो बेवहायबो श्री श्री दुर्गा फुजाया दिनैनिफ्राय लानानै सानबानि हाबाफारिजों जानो थांगासिनो बे समाव जोङो बिथांमोननिनो नेहाथारि सानसुमा बर'जों जों दिनैनि बे फुजानि सायाव जोङो मोजाङै सावरायगोन आरो बिथांनिफ्राय जोङो मा दं बिथांनिफ्राय मिथिलागोन गिबियावनो नोंथांखौ नोंथांमोननि फुजा जागोन बेनि सायाव फंसे खिथानो थाखाय खावलायबाय खुलुमबाय बयनिसिमबो आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नि मानगोनां बिबानगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ आं बावहरबाय मानोना जोंहा थांनाय 2010 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनै 2022 मायथाइनि जि दुर्गा फुजा जि फालिथाय बियो फैयै फैयै जोंना 13थि जि फालिथाय बेयाव आगान होबाय नोंथांमोना दुर्गा फुजा दिनैनिफ्राय जि खुंफुंनो लादों बेखौ सानबेसे खुंफुंगोन आरो बेवहाय मा आयदा थागोन दिनैनिफ्राय जोंनि फैबाय थानाय दुर्गा फुजा दिनै 1 खालारनिफ्राय जागायनानै जोङो 5 खालारसिम जोंनि जि दुर्गा फुजा जि फालिथाय बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों बेनिखायनो आरो नैबे जोंनि जि फालिथाय बे फालिथायाव दङ जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां मोसाखावरि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि मोसाखावरि बिथांमोननिनो जोङो मोसानाय जि बादायलायनाय बेखौ होनो थाखाय जोङो थाग थियारि खालामनाय जादों लोगोसे जोङो सावथुन दिन्थिफुंनाय जि हाबाफारि बेखौबो जोङो लानाय जादों लोगोसे जोंहा सिगां बोसोरफोरनि बायदिनो जोंहा मन्दिराव जि फुजा होनाय जि नेमखान्थि बियो दंबोबाय दङ बे लेखायैनो जोङो देग्लायबो एबा बे बोसोरावबो जोङो दुर्गा फुजा फालिथायजों लोब्बा लाखिनानै मन्दिराव फुजा होनाय जि हाबाफारि बेखौबो जोङो लाफानाय जादों नोंथांमोना जितु मोसानाय बादायलायनाय जादों नोंथांमोना जितु मोसानाय बादायलायनाय होदों बेजों लोगोसे नोंथांमोना मा रोखोमै बिथांमोननो प्राइज होनाय जागोन आरो बबेनिफ्राय नोंथांमोना मोसाखावरिफोर लाबोगोन जोङो नैबे जोंनि दुर्गा फुजा जि फालिथाय बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै मोसानाय जि बादायलायनाय बेखौ होनो थाखाय जोङो थाम-थिम खालामनाय जादों आरो बै मोसानाय बादायलायनायाव जोङो गुबुन जायगानिफ्राय जोङो मोसाखावरि मोसाग्रा हानजा जोङो लाबोनाय जादों आरो बै मोसाखावरि हानजाफ्रा जाहैबाय जोंहा पाठशालानिफ्राय आरो जाला आरो जोंनि नैबे हालामनि दावगाफुनाय लाइमोन उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनाबो जोंनि नैबे मोसानाय जि बादायलायनाय आरो हांख्रायनानै लाबोजानाय बिथांमोना बयबो नैबे जोंनि मोसानाय जि हाबाफारि बेयाव बयबो बाहागो लाफैगोन नोंथांमोना मोसानाय बादायलायनायनि जि बान्थाखौ नोंथांमोना माबायदि होगोन जोङो नैबे जोंनि जि बादायलायनाय बे बादायलायनायनि जि बान्थाखौ जोङो होनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों बेयाव थागोन गिबि बान्था महरै जोङो 4,000 आरो नैथि बान्था महरै 3,000 आरो जोङो थामथि बान्था महरै हठात जोङो कनसोलेसन जि प्राइज बेखौ जोङो लाफानाय जादों बेयाव जोङो एमाउन्टखौ थोंजोङै बेयाव हमना होनाय जायाखै थेवब्लाबो जोङो माबा मोनसे अनसुंथाइ हिसाबै जोङो होनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों नोंथांमोना बे समाव ओनसोलनि मोसाखावरि बिथांमोननिसिम बे समाव मा बुंनो सानो आरो लोगोसेनो ओनसोलनि सुबुंफोरा जिहेतु फुजा नायनो फैगोन बे समाव नोंथाङा रायजोफोरनिसिम मा फोरमायनो सानो आङो नैबे जोंनि दुर्गा फुजा फालिथायनि जे खुंफुं आफाद बेनि सासे गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि हालामाव थानाय आरो मानगोनां फुजा नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि नैबे फालमानर बिथा जे ओनसोलाव दिनैनिल' बाथ्रा नङा 2010निफ्रायनो जागायै दिनै 13थि खुंगा जोंना जाफैबाय बेयाव नोंथांमोनखौ बयखौबो सिगां बोसोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो लैहोर फैना जा खुंफुंनाय जि हाबाफारि आरो जोंनि मावनो लानाय जि थांखि बिलांफोरखौ बयबो लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैनायजों लोगोसे जोंखौ मदद होफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बिथाङा दिनैनिफ्राय लानानै सानबानि जे हाबाफारिजों नैबे बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय फाल मानर बिथायाव जि श्री श्री दुर्गा फुजा फालिनाय जादों बेनि हाबाफारिफोरखौ बिथाङा फोरमायना होबाय आरो बेवहाय बिथाङा फोरमायदों मोसानाय बादायलायनाय थागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथांमोना रायजोनिसिम फोरमायदों लैहोर फैनानै जेन
रायजोफोरा फुजाखौ नायफैयो बेखौ बिथांमोना हास्थायदों आरो बे समाव केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायगोन आङो फुजानि जि बेकग्राउन्ड बिथांखौ आङो बे समाव खोन्थानो थाखाय खावलायदों। लाइमोनफोरनि गेजेराव फुजाल' नङा जायखिजाया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे समाजाव गाज्रि थासारि सोमजिफैदों लासै लासै जाय सोलायनायखौ बा जाय गाज्रि थासारिखौ जों मिथियोबाबो रावबो जेबो बुंलाया बा बुंनो गोसो जाया आरो बांसिनानो मिथियै बायसायै थायो। दिनै फुजाल' नङा बे फुजा नङाबाबो जोंनि फैबाय थानाय लाइमोन बा इयुन जोलैफोरा जोंनि ओनसोलल' नङा गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो बायदिसिना फेग्रा मुवा जों लोगो जायो आरो लोगोसे गाज्रि गाज्रि जिखिनि सभाब चरित्र जोंनि आखल आखु आरो लोगोसे बाइक गोबारै सालायनानै गावनि जिउखौ फोजोबना लानाय आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन नैबे फुजानि सोमोन्दो लाखिनानै उन्दै बैसोआवनो हाबा जालायनायफोरखौबो जों फुजाफोराव नुनो मोनो। दा ओंखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायनो लुगैदों जाहाथे जोंनि जिउखौ बे बेसेन गोसा जिउखौ जाहाथे ओरैनो दैयाव थांगार होआलासिनो बा नैबे रंगिना संगिना गाबनि नैबे लाइमोन बैसोखौ जाहाथे फुजायाव जों दैथायहराबासिनो फुजाखौथ' जों होनांगोन दा बेजों लोगोसे जोंनि जिखिनि माखासे गाज्रि थासारिफोर बे गाज्रि थासारिफोरखौ जाहाथे जों आखाइ होआ आरो जोंनि ओनसोलाव बेखौ जाहाथे लाय होआ बेखौ आं लाइमोनफोरखौ खावलायगोन जाहाथे जों जिहेतु लाइमोन समावनो जोंनि गाब गोनां जिउखौ दानानै लायो आरो बे दाना लानायनि मोनसे सम बे समावनो जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावग्रोना लायोबाथाय मोजां जायो। आं बिखेखय दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावनो लुगैदों बिथांमोना जोंनि ओनसोलाव जाहाथे लाइमोनफोरा बा जौ जुवाया फुजा फाथालाव जाहाथे सोलिया बिनि थाखाय माखासे पस्टारिं आरो हर्डिं आरो फ्लेक्सफोर साफायनानै फुजा जानाय जायगा बा रायजोनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनानै होदों जाहाथे गाज्रि खामानिजों जों रावबो लोब्बा थाया। बेखिनियानो बेलेग बुंसोनो लागा गैया होननानै आं सानो। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथां मानगोनां एमसि लेमन्ट बर' बिथांसिम बिथाङा बुंलांबाय जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गोबां गाज्रि गोहोम गोलैयो बेखौनो बिथाङा ओंथि गोनाङै बाहायनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि जानानै रायजोफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनो सानदों आरो गावनि बेसेन गोसा समखौ होनानै जोंनि लाइभखौ नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।